खुलुमबाय लोगो नोंथांमोन गोदान मोनसे भिडिअ गासैखौ बरायनाय जाबाय। स' लोगो नोंथांमोनजों आं दिनै बे मोनसे गोदान भिडिअ सावरायनो नागिरदों। नैबे जाबाय मेथ्स क्लासनिनो बे मेथ्स क्लासनि मेथ्स क्लास नाम्बार बेसेबां जागोन क्लास नाम्बार मोनबा जों क्लास लाखांबाय आरो नैबे जाबाय मेथ्स क्लासनि क्लास नाम्बार 6। दा बे मेथ्स क्लासनि क्लास नाम्बार 6आ सिगांनि भिडिअजोंनो एसे सोमोन्दो थागोन। जा एलसिएम जोङो दिहुनबोदोंमोन, दा एचसिएफ दिहुनबोदोंमोन, बेजोंनो एसे सोमोन्दो थागोन। जायफोर नायगिरि बिथांमोना सिगाङाव जा एचसिएफ आरो एलसिएमनि भिडिअखौ नायाखै बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै लानो हायोब्ला मोजां जागोन। मानो होनब्ला आङो नैबे दा क्लास नाम्बार 6आव माखासे एमसिकिउबो सावरायगोन आरो बबेनि एन्सारा माबायदि फैयो, एग्जामफोराव माबायदि फैथावनो हायो बेफोरखौ एसे एमसिकिउनि गेजेरजोंनो सावरायनाय जागोन। दा एमसिकिउ सावरायनायनि सिगाङावनो मोनसे फिसा फर्मुला आं होग्रोनो नागिरदों। बे फर्मुलाया जाबाय इम्परटेन्ट फर्मुला, जों गासैबो एग्जामावनो बे फर्मुलाया फैयो। दा फर्मुलाया जाहैबाय मोननै अनजिमा दा एचसिएफ, नैबे एचसिएफ आरो एलसिएम, नैबे एलसिएम बेनि मोनसे सोमोन्दो थायो, मोनसे इम्परटेन्ट फर्मुला थायो, रिलेसनशिप दङ बे मोननैजों। दा बेनि जाय इम्परटेन्ट फर्मुला एलसिएम आरो एचसिएफनि, दा बे जाहैबाय फर्मुलाया जाहैबाय एचसिएफ देसासा सानजाब दुसासा एलसिएम। बेनिफ्राय मा जाहैगोन मोननै अनजिमानि सानजाब गासै, मोननै अनजिमानि सानजाब गासैजों समान जायो। दा नैबे मोननै अनजिमानि सानजाब गासै। दा क्लास 10 फोरावबो नोंथांमोना मोनबोदों जानांगौ बेखौ। जुदि गोसोआव दङब्ला, आरो गोसोआव गैयाब्लाबो जेबो नङा, दा नोंथांमोना सोलोंनो मोनबाय मोननै अनजिमानि सानजाब गासै। दा बे फर्मुलाखौ बाहायनानै आं दा नोंथांमोननो मोनसे फिसा कुइसन होग्रोनो नागिरदों। नैबे अब्लाना फर्मुलाखौबो गोसोआव थागोन आरो माबायदि जोङो बे फर्मुलाखौ बाहायगोन। दा कुइसनाव एचसिएफ बा एलसिएम होनाय थायो, मालाबा मोनसे अनजिमाबो होनाय थायो, गुबुन मोनसे अनजिमाया मा जागोन बेफोरबायदि कुइसन फैयो, आरो मालाबा मोननै अनजिमानि सानजाब गासै होनाय थागोन, एलसिएम होनाय थागोन, एचसिएफआ मा जागोन बेफोरबायदि सोंथिफोर फैयो। दा कुइसना जाहैबाय नैबायदि, कुइसना जाहैबाय मोनसे अनजिमा होनाय दङ, मोनसे अनजिमा आरो जिबानि दुसासाया बेसेबां? दुसासाया जाबाय 60 होनाय दङ। बेनिफ्राय आरो होनाय दङ बेवहाय देसासाबो होनाय दङ आरो देसासाया बेसेबां होनाय दङ? बे देसासाया जाहैबाय 3 होनाय दङ। जायोब्ला मा खालामनांगोन? अनजिमाया मा? बेबायदि सोंदों कुइसना। दा अपसनफोरा दङ नैबायदि, अपसन ए आव दङ हमना ला नैबे 12, अपसन बि आव होनाय दङ हमना ला 13, अपसन सि आव दङ हमना ला 10, अपसन डि आव दङ 14। दा कुइसना बेबायदि। दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ कुइसनखौ। दा नैबे मोनसे अनजिमा आरो जिबाया जाबाय मोनसे अनजिमा, आरो मोनसे अनजिमाया होनाय गैया। बे मोनसे अनजिमा आरो जिबानि जा दुसासा होनाय दङ 60 आरो बिसोरनि देसासा होनाय दङ 3 जायोब्ला अनजिमाया मा जादों? दा बेनि जोङो सलुसनखौ माबायदि मावफुंगोन दा नायदो नोंथांमोना। दा बेनि सलुसना नैबायदि जासिगोन। दा सलुसना जाहैबाय नैबे, आं डाइरेक्ट लिरनोसै, नैबे एलसिएम बा एलसिएम सानजाब एचसिएफ बा एचसिएफखौबो जों सिगाङाव लिरनो हायो, जेबो खोथा गैया। बेनिफ्राय मोननै अनजिमानि सानजाब गासै। मोनसे अनजिमाखौ हमना ला, आङो जायखौ मिथिया बेखौ, नैबे जा मोनसे अनजिमा बेखौ एक्स होनना हमना लाबाय, एक्सखौ बेयाव लिरबाय। ओमफ्राय सानजाब नैबे गुबुन मोनसे अनजिमाया जोंना 12, बे 12खौ होबाय। दा एग्जामफोराव माने स्पिडआव बानायनो नाजानांगोन नोंथांमोना। बेनिफ्राय नैबे जोंनिया दुसासाया बेसेबां होनाय दङ? 60 सानजाब। बेनिफ्राय देसासाया एलसिएम एचसिएफआ बेसेबां होनाय दङ? 3। बेनिफ्राय नैथिं फैबाय जोंना एक्स सानजाब, बे जाहैबाय 12। एक्सनि मानखौ सोंदों, गुबुन मोनसे अनजिमाया मा सोंदों? नैबे 60 सानजाब, नैबे मा जागोन? 3। नैबे 12 बिथिं फैसिगोन, नैथिं मा थागोन? आगदा आथिं एक्स। ओमफ्राय नैबे 3 सानजाब, 5 जोङो मा लिरनो हायो? 15 सानजाब जोङो मा मोननो हायो दानबाथाय? 12 5 सानजाब 12 60। होमबा जोङो मा मोनखो?
12 मोनबाय x नि माना मा जागोन दा नैबे अपसन ए जागोन दा बेबायदि सोंथिफोरा फैनो हायो नोंथांमोननि एग्जामाव अनजिमा होनाय दङ मोननै अनजिमा बेनिनो मोनसेया होनाय गैया बेनिफ्राय दस्रासो होनाय थागोन देसासो होनाय थागोन बेनि अनजिमाया मा जागोन दा बांद्राय गोराथ' नङा बेबो दा बेनिफ्राय नेक्स्ट आङो कुइसन होनो नागिरदों नेक्स्ट कुइसन दा नेक्स्ट कुइसना बेबायदि जाहैबाय दा कुइसना नैबायदि दा कुइसना जाहैबाय नैयाव मोनसे अनजिमा होनाय दङ 45 मोनसे अनजिमा होनाय दङ 60 मोनसे अनजिमा होनाय दङ 75 बेजों रानजानाय बयनिख्रुइ दुइसिन अनजिमाया बेसेबां दा सोंथिया बेबायदि होनाय दङ अपसनफोरा होनाय दङ नैयाव ए नाम्बाराव 900 बि आव दङ 1800 सि आव दङ 100 डि आव दङ 370 बेबायदि होनाय दङ दा नोंथांमोना मोनथिना ला जे कुइसनाव जुदि दुइसिन सोदोब थायो दुइसिन जुदि सोदोब थायोबाथाय मा दिहुननांगौ देसासाखौ दिहुननांगौ नैबे 45 60 75 नि माखौ दिहुननांगौ दुसासाखौ दिहुननांगौ आरो कुइसनाव जुदि देरसिन अनजिमाया मा बिदि थानायमोनबा जोङो नैबे जा होनाय अनजिमाफोर बेनि जोङो मा दिहुनगोन जोङो देसासाखौ दिहुननांगोन जुदि देरसिन होनाय थायोबा दा जोङो मा खालामगोन नैबे जा 45 60 75 बेनि दुसासाखौ जों दिहुनदो दा जोङो डाइरेक्ट बेबायदि खालामनो हायो बेनि एलसिएमखौ नैबे 45 बेनिफ्राय 60 बेनिफ्राय 75 ओरै लिरबाय ज' बेनिफ्राय दानिया मा थांगोन नैजोंनो जोङो जागायजेनबाय नैबे 45 नैजों रानजायो बेखायनो बेखौ बेबायदिनो बोख्लायनाङो ओमफ्राय 60खौ नैजों रानबा बेयो 30 थांगोन ओमफ्राय 75 थाङाबा बेखौ बेबायदिनो बोख्लायनाङो ओमफ्राय नैबे 45 थाङा बेखाय बिदिनो खालामफिनबाय नै सानजा मा जागोन 15 30 नैबे 75 थाङा बेखौ बिदिनो लाखिबाय ओमफ्राय दानिया नैजों थांलिया 3जों थांसिगोन दा 3 सानजाब 15 45 3 सानजाब 5 15 ओमफ्राय 75खौ 3जों रानबाथाय मा जागोन 3 सानजाब 25 75 जाहैबाय ओमफ्राय आरो 3जों थांगोन बेयो 3 सानजाब 5 15 नैबे 5आथ' बिदिनो थासिगोन थाङा 3जों बा नैबे 25बो थांलिया बेखौ बिदिनो दोनफिनबाय बेनिफ्राय आरो गासैबो 5जों थांगोन 5 सानजाब 1 5 सानजाब 1 5 सानजाब 5 25 जाहैबाय दाना गासैखौबो सानजाबदो होमबा एलसिएमा बेसेबां जागोन दा दुइसिन अनजिमाया बेसेबां जागोन बेखौ सानजाबना होदो नैया बेसेबां दङ मोननै 3आ खैथा दङ बेवहाय 3आ मोननै सानजाब 5आ बेसेबां दङ मोननै आङो 2 सानजाब 2 बिदि लिरबाय थायाखै गोलाव जागोनखाय बेनिफ्राय दा 2खौ खननै सानजाबा मा मोनगोन जोङो 4 3खौ खननै सानजाबा 9 5खौ खननै सानजाबा मा मोनगोन जोङो 25 बेनिफ्राय 25जों 4जों सानजाबा बेसेबां जायो 100 100जों 9जों सानजाबा बेसेबां जागोन 900 होमबा एन्सारखौ दा बबेखौ गोरोबनाय नुनो मोनखो दा नैबे अपसन ए आ जाहैबाय बिसोरनि राइट एन्सार जाहैगोन दा बेबायदि कुइसनफोरा फैनो हायो बांद्राय गोरा कुइसन फैया दा बेबायदि कुइसनफोरनि थाखाय नोंथांमोना रेडि जाना थाबानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय दाना नैबे नोंथांमोना कुइसनखौ नुनो मोनबाय बेवहाय 8 12 आरो 16जों रानोब्ला 3 आद्रा थानाय दुइसिन अनजिमाया मा 3 आद्रा थानाय दुइसिन अनजिमाखौ सोंदों दा बिनिनो अपसनफोरा जाबाय एआव दङ बेबायदि दङ बिआव दङ 51 सिआव दङ 53 डिआव दङ 52 दा दुइसिन अनजिमा माने नोंथांमोना नैबे 8 12 आरो 16 बिनि दुइसिन अनजिमाखौ दिहुनग्रोदो देसासाखौ बिनि देसासाखौ दिहुननांगोन दुसासाखौ दिहुननांगोन नोंथांमोना दुइसिनबाथाय मा दिहुननांगौ जोङो दुसासाखौ दिहुनबानो जाबाय आरो देसा जुदि देरसिन थायो अब्ला देसासाखौ दिहुनब्लानो जाबाय अब्ला 8 12 आरो 16नि दुसासाया बेसेबां जागोन नैबे माजों थांगोन बे गासैबो 2जों थाङो 2 सानजाब 4 8 2 सानजाब 6 12 2 सानजाब 8 16 जाहैबाय बेनिफ्राय 2 सानजाब 2 4 2 सानजाब 3 6 बेनिफ्राय 2 सानजाब 4 8 आरो बे 2जों थांबावगोन 2 सानजाब 1 2 बे 3आ थाङाबा बेखौ बिदिनो बोख्लायनाङो 2 सानजाब 2 4 बेनिफ्राय आरो बेखौ जों बेयावबो दोननो हायो नङाबा आरो खायफाया मा खालामनो हायो बेखौ बेबायदि से खालामजोबना लायो बे 1 2 3खौ बिदिनो दोनबाय जोङो बेखौ 1 आरो जोङो 3 बेखौ जोङो 1 सिङाव खालामजोबना लायो बिदिबो खालामनो हायो आरो सिगाङावबो एसे स्टप खालामना दोननो हागोन दाना बे गासैखौबो सानजाबदो दानिया दुसासाया बेसेबां जागोन दा मानि दुसासा बेयो 8 12 आरो 16नि दुसासाया बेसेबां जागोन बे गासैखौबो सानजाबना 2खौ जोङो बेवहाय खैथा नुनो मोनदों 2आ गासै 4 आरो 3आ जाबाय 1 होमबा बेनिफ्राय बे गासैखौबो सानजाबजोब्बा 2आ जाबाय 4
दा बेसेबां जागोन 2 सानजाब 2 4 4 सानजाब 2 8 8 सानजाब 2 16 16 जों 3 जों सानजाबा बेसेबां मोनगोन 48 आरो जोंनाव कुइसनाव मा दङ नैबे दुइसिनाथ' जाहैबाय बेनिफ्राय आरो 3 आद्रा थानाय आद्राया 3 जागोन होमबा आद्रा बे आद्राखौ जोङो मा खालामनांगोन आद्राखौ जोङो नैयाव दाजाबनो नांगोन जोङो दुइसिन अनजिमाखौ बोरै मोनसिगोन दा नैबे जा नोंथांमोना 8 12 16 नि दुसासाखौ मोनबा 48 बा दुइसिन अनजिमाखौ जोङो दिहुननो गोनां जायोब्ला जा जोङो दिहुनना मोननाय दुसासा बेजों मा खालामनांगोन आद्रा थानाय आद्रा जा कुइसनाव होनाय दङ बेजों दाजाबनो नांगोन दाजाबाथाय बेसेबां मोनगोन 51 अब्ला एन्सारा माबे जासिगोन दा एन्सारा जाहैबाय नैबे 52 जाहैगोन दा बेबायदि जोङो खालामबाय थायोब्ला मेथ्सखौ गोबां माने खम समावनो जोङो गोबां मेथ्स बानायनो हागोन आरो इमानबो बांद्राय गोरा फैनाय नङा नोंथांमोना प्रेक्टिस खालामनायावल' गोसो हो आरो सिलेबासखौ दा जेमान हायो माने फोजोबनो नाजा अब्लानो फैबाय थानाय आनजादफोरा क्लियार जाहैगोन दा नोंथांमोना नेक्स्ट कुइसनखौ नुनो मोनदों बेवहाय मोननै अनजिमानि देसासा आरो दुसासाया फारि 12 आरो मोनसे जाबाय दुसासाया जाबाय 240 गुबुन मोनसे अनजिमा होनाय दङ 48 गुबुन मोनसे अनजिमाया मा जोङो सिगाङाव मोनसे फर्मुला मोनदोंमोन बे फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव दङब्ला हागोन नैयाव HCF सानजाब LCM समान जों गुबुन मोनसे अनजिमाखौ x होनना हमना लाबाय आरो होनायाव जोंना मोनसे अनजिमा होनाय दङ बेसेबां 48 दा HCF बेसेबां होनाय दङ देरसिन देसासाया बेसेबां होनाय दङ 12 ओमफ्राय सानजाब LCM बेसेबां होनाय दङ 240 समान बे जाबाय x सानजाब 48 बेनिफ्राय दा नैबे 12 सानजाब 240 नैबे 48खौ जोङो बेयाव लिरनो हायो नैथिं मा थागोन x नैबे 12 सानजाब मा जागोन बेयो 12 सानजाब 4 48 जाहैबाय बेनिफ्राय आरो नैबे 240खौ जोङो 4 जों दाननो हागोन 4 सानजाब बे जाहैबाय 60 240 बा जोङो बेसेबां मोनखो x नि भेलुखौ जोङो गुबुन मोनसे अनजिमाखौ जों बेसेबां मोनखो 60 मोनबाय नैबे अप्शन बि आ जागोन 60 दा बेबो बांद्राय गोरा नङा नोंथांमोना बे कुइसन जा होदों बेखौ मोजाङै बुजिना ला बेनिफ्राय मा फर्मुलाखौ बाहायनांगौ बे फर्मुला बायदि बाहायलांबानो ओंखारो बांद्रायबो गोरा नङा दा नेक्स्टआव नोंथांमोना मोनसे गुबुन रोखोमनि मोनसे कुइसनखौ नुनो मोनदों दा बे कुइसना जाबाय मोनथाम अनजिमानि रुजुथाय महराव दङ अनजिमा मोनथाम बे जाबाय 1 2 आरो 3 आरो बिसोरनि देसासाया होनाय दङ बिसोरनि देसासाया बेसेबां होनाय दङ 12 अनजिमाफोरा जागोन अनजिमाया मा जागोन दा अपसनफोरा बेबायदि होनाय दङ दा जोङो नाय मोनथाम अनजिमानि जा रुजुथाय होनाय दङ बेनिफ्राय जोङो मा लानो हायो जोङो अनजिमाफोरखौ हमना लानो हायो बेयाव अनजिमाफोरखौ जोङो मा हमना लागोन मोनसे अनजिमाखौ जोङो x हमगोन नैबे रुजुथायनिफ्राय मोनसे अनजिमाखौ जिहेतु 2 दङ अब्ला x 2x हमबाय आरो मोनसेखौ जोङो 3x हमबाय बे 1खौ जोङो लिराबाबो जायो सिगाङाव जि x थाबानो जोङो बेखौ मोनथिखायो ओमफ्राय दा बिसोरनि देसासाया बिसोरनि जा देसासाया बेसेबां होनाय दङनो बिसोरनि देसासाया नैबे 1 2 3 नि रुजुथायाव थानाय जा अनजिमा नैबे अनजिमाफोरखौ जों मा हमखो नैबे x 2x 3x बिसोरनि देसासाया बेसेबां दङ 12 होनाय दङ 12 दा बे जुदि 12 जायोबा देसासाया जुदि 12 जायोब्ला अब्ला मा जागोन दा बेखौ जोङो दिहुननो हासिगोन दायो दानिया जोङो नेयाव मा नुदों गासैयावबो दा x नुनो मोनदों बेयावहायबो x बेयावबो x बेयावबो x अब्ला बिसोरनि जा HCF थामहिनबा देसासाखौ जोङो मा लानो हागोन दा बिसोरनि देसासाया मा जागोन जिहेतु गासैयावबो x नुदों जोङो सानजाबगिरि हिसाबै दा बेखौनो जोङो बेनि जा 1x 2x 3x बेयाव गासैयावबो जोङो x खौ नुनो मोनदों बेखायनो बेनि बे मोनथाम अनजिमानि देसासाखौ जोङो मा लानो हागोन x लानो हागोन आरो जोंना कुइसनाव मा होनाय दङ बे x नि माना देसासाया बेसेबां x नि भेलुआ अब्ला मा जागोन 12 जागोन जिहेतु नैबे रुजुथायाव थानाय अनजिमाफोरा x 2x आरो 3x बे जायो अब्ला बिसोरनि देसासाया x जाबाय आरो बे x आ माजों समान जागोन जोंना देसासाया बेसेबां होनाय दङ 12 दङ दा जोङो x नि भेलुखौ 12 मोनबाय दाना बे 12 खौ लानानै आरो नैयाव फज'ना होनांगौ मोनसे भेलुखौ जों मोनबाय 12 माने 1x माने मा फार्स्ट अनजिमाया मा जोंना 1x दा 1 जों 12 जों x नि जायगायाव 12 फज'ना 1 जों 12 जों इन्टु खालामबा मा मोनगोन बे जाबाय 12 जागोन बेनिफ्राय 2x 2 जों आरो x नि जायगायाव जोङो 12 फज'ना बेसेबां जागोन बेयो 24 बेनिफ्राय आरो मोनसे दङ 3x 3 जों 12 सानजाबना 3 जों 12 जों सानजाबना बेसेबां जागोन बेयो नैबे जाबाय 36 होमबा दा जोंनिया अनजिमाफोरखौ मोनबाय मोनथाम अनजिमाफोरखौ मोनबाय दा अपसना माबे जासिगोन दा जेराव 12 24 36 नुनाय जादों बेनो जाबाय राइट अपसन जागोन दा अपसन ए जागोन राइट एन्सार जासिगोन दा बेबायदि सोंथिफोरा फैयो दा नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ माबायदि जोङो बेखौ मोननाय जादों दा बेफोरबायदि कुइसनफोरा फैनो हायो नोंथांमोना बेनि
आदब खायदा बा जाखिना MCQ होबाय बेनि आयदा लानानै आरो गुबुन गोबां MCQफोरखौ सम दिहुननानै नायनो नाजा आरो हायो जुदि सोंथिफोर दङब्ला नोंथांमोना कमेन्ट हरनो हायो आरो भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे WhatsAppनि मोनसे चेनेलनि लिंक होनाय दङ बेवहाय थांनानैबो जइन जानो हागोन आरो जोङो माखासे बिदिनो फैबाय थानाय समफोराव माखासे भिडिअफोरखौ जाहाथे थाबनो मोननो हायो मोजाङै प्रिपारेसन खालामनो हायो बेनि थाखाय WhatsApp चेनेल मोनसे होनाय दङ बेवहाय थांनानै जइन जानो हागोन उननि गोदान मोनसे भिडिअआव गासैखौबो लोगो मोनगोन थेंक इउ